हेल' लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आसा खालामो मोजाङै दं होननानै, लोगोसे बुहुमनि बर'फोरखौबो मोजाङै दं होननानै आं आसा खालामबाय। नोंथांमोननो आङो दिनै बर'नि जिके एबा जोङो सादारन सुबुंब्लाबो जों बेखौ मोनथिनाया गोनां। लोगोसे बियो गोबां टेट एग्जाम, लोगोसे माखासे दाथ' बिटिआर जाबाय, बिटिआराव माखासे बियो इम्परटेन्ट जाना फैगोन, माखासे साख्रिनि एन्ट्रेन्सफोर फैबाय बायोबा। लोगोसे बेजों लोगोसे जोङो माखासे बर'नि स्टुडेन्टफोर जाय बर' फरायसा बिटिआरनि फरायसाफोर बिथांमोनाबो मोनथिना लानाया गाहाम। बियो सानसे नोंसिनि जिउआव बहुद गोनां जानानै फैगोन, बेखायनो नोंथांमोन नायलांदो। से नाम्बाराव दं मा मायथाइनिफ्राय देबनागिरि हांखोखौ बर'आव बाहायनाय जादोंमोननो। देबनागिरि हांखो माने बे जों दा लिरबाय थानाय बर' रावनि हांखोखौ मा मायथाइनिफ्राय माने बर' हारिया बेखौ बाहायदोंमोननो। फिननाया नाय 1974निफ्राय 1975 मायथाइनिफ्राय आरो मोननै दे बाहाय, कनफिउस जानो नाङा। 1974निफ्राय 75नि गेजेराव बेखौ बिनिफ्राय बाहायदोंमोननो। दाना 2 नाम्बाराव नाय मा मायथाइनिफ्राय गेजेर फरायसालियाव बर' रावजों सोलोंथाइ लानो मोन्थाइ मोनदोंमोननो। जों बेफोरखौ बिराद मिन्थिनो गोनां दे, ओरैनो सादारन सुबुंब्लाबो जों बेखौ मिन्थिनानै थानाया गाहाम। माने जोंनि बर' बे देबनागिरि हांखोखौ बा बर' रावखौ बर' रावजों जों माला सोलोंथाइ लानो बा जोंनि बर' रावजों फरायनो बर' मिडियामखौ जों माला फरायनो मोननाय जायामोन होनना बुंदों। फिननाया नाय 1968 1968 मायथाइयाव माने जोंनि बर' रावखौ फरायनो मोन्दोंमोननो फरायसालियाव दे। 3 नाम्बाराव नाय गुवाहाटी इउनिभारसिटियाव बर' आयदाखौ एम ए डिग्री कर्सखौ मा मायथाइनिफ्राय थिसनदोंमोननो। जेब्ला जों बर' एमएलखौ एम ए मास्टार डिग्री आरोना, मास्टार अफ आर्ट्सआव गुवाहाटी इउनिभारसिटियाव माला सोसननो हायामोन जाहैदों। जोंनि एम ए बा जाय सुबुंफोरा एम एल लानानै बड' लानानै एम ए खालामो बेखौ माब्ला गुवाहाटी इउनिभारसिटियाव सोसननो हायामोननो। नायनो 1995 मायथाइनिफ्राय सोसननो हादोंमोननो दे, 1995निफ्राय। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। दाना 4 नाम्बाराव नाय बर' हारिया मा फोलेरनि बा बंस'नि बा मा जोलैनि हारि जाहैदों। जोंनि बर' हारिया मा फोलेरनिनो बा मा बंस'नि बा मा जोलैनि। फिननाया नाय मंगलिय फोलेरनि। जों बेखौ इजियैनो मिन्थिखायो, अब्लाबो आं बेखौ सोफाना होदों। दाना 5 नाम्बाराव नाय डिमापुर रायजोनि गोजाम मुङा मानो। जोंहा बर'नि रायजो डिमापुर दङ, बे डिमापुर रायजोनि गोजाम मुङा मा जाहैदों। बे गोजाम मुङा जाहैबाय हिरिम्बापुर। गोबां मानसिया बेखौ कनफिउस जायो, सोरबा बुङो माइबां, सोरबा बुङो काछार, बायदि बायदि बुङो। नाथाय डिमापुर रायजोनि गोजाम मुङा जाहैबाय हिरिम्बापुर दे। ओमफ्राय 6 नाम्बाराव नाय बर' कछारीनि जोबथा राजाया सोरमोननो। बेखौ बयबो मिथिखागौ, आरो अब्लाबो माखासे उन्दै गथ'फोरा जुदि बे भिडिअखौ नायोब्ला बिथांमोननि थाखाय इम्परटेन्ट जागोन, बिनि थाखायनो आङो बेखौ सोफाना होदों। बर' काछारीनि जोबथा राजाया जाहैबाय गबिन्द चन्द्र, जायखौ जों मोनथियो राजा इरागदाव होननानै। दाना 7 नाम्बाराव नाय सोर बर'साया गिबियै बर' रावखान्थिखौ लिरजेनदोंमोननो। बर'सा होदों दे, माने बेवहाय गोदोनि समाव माखासे ब्रिटिश सरकारनिफ्राय, इंराज सरकारनिफ्राय, जेरै रेभारेन्ड सिडनी एन्डेल बायदि बिथांमोनाबो लिरदोंमोन बर' रावखान्थिनि सायाव। नाथाय बिथांमोनखौ बहाय सोङाखै, बर'सासो होनना बुंखादों। सोर बर'साया गिबियै बर' रावखान्थि लिरजेनदोंमोननो। फिननाया नाय कमल कुमार ब्रह्म। गोसोआव लादो नोंथांमोन, बहुद गोनांथार। बर'नि गेजेराव गिबिसिन बर' रावखान्थि लिरनाया जाहैबाय कमल कुमार ब्रह्मआ लिरदों। 8 नाम्बार सोंथियाव फैदो दानिया बर' साहित्य सभाया मा मायथाइयाव जोनोम मोनदोंमोननो। बर' साहित्य सभा होननानै जों खोनायो 16 नभेम्बरखौ जों खुंबाय थानाय खोनायो। नाथाय जोङो माखासे बिनि मायथाइखौ गोसोआव थाबाय थाया, थायोब्लाबो एखमबा समाव बावगारो बा कनफिउस जायो। बेखायनो बेखौ जेनेबा नायोबा नोंथाङा गोसोआव फैगोन, बेखायनो आं होदेरनाय जाबाय। बर' साहित्य सभाया जाहैबाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बर, 16 नभेम्बराव बियो जोनोम मोनदोंमोन जाहैदों दे। ओमफ्राय बिटिसि एकर्डआ माब्ला जायामोननो। जोङो बिटिसि एकर्डखौबो जों बावना थायो, नाथाय गोबां मानसिया मिथिखागौ, नाथाय बे उन्दै गथ'फोरनि थाखाय बहुत इम्परटेन्ट जाना फैगोन। बिनि थाखायनो आं बेखौ होदेरबाय। बिटिसि एकर्डआ जादोंमोन 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव दे। ओमफ्राय 10 नाम्बाराव नायनै सल'मानि राजा होनना सोरखौ बुंनाय जायोनो। सल'मा, जोंदि बर'आव गोबां सल'मा ओंखारबायना, बे सल'माफोरनि दा राजा होननानै सोरखौ मिथियोनो। चित्तरन्जन मोसाहारिखौ। गोसोआव ला रायजोफोर, सल'मानि राजा होननानै जों मिथिनो मोनो चित्तरन्जन मोसाहारिखौ दे। आसा खालामो दिनै भिडिअआ बेखिनियानो, मानो होनना बुङोब्ला बांद्राय बुरजा खालामोबाबो गोसोआव थाया। नोंथांमोना
बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। मोजां मोनदोंबा नोंथांमोना अननानै लाइक खालाम। लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय। माखासे बिदिनो आं मोजां भिडिअ लाना फैगोन, जाहाथे हारिनि थाखाय आरो जाथिनि थाखाय बयबो मोनथिनानै लानो हायो। आसा लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। बाय बाय।